So finally जों दायो न' मोनफैबाय आरो ना बाजै दिबिका दरलेमोनफ्राय मा जालाबायखो मोनसेलाय No. गेटमेन खायालाय नोंहा आंबो थांग्रोसै र' बेखौथ' मा सा सानदों आङो बोरमानि ना मोसौनिथाय गाइखेरा र' लोंनायना खनसे देलाय लोंनायलाय बोरमानि ना मानि बियो दाउनिसो आयौ जि गाज्रि जाखो हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जों दायो थांनो नागिरदों जेडिएक्सनाव आरोना जेडिएक्स ओमफ्राय बाजै दरलेनाव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय माने जोङो शुटिंनि थाखाय गिम्बल लायनो थांनो नागिरदों आरोना जेडिएक्सनाव जोंहा गिम्बल दङ ओंखायनो नांगौ जादों आरोना बे जायनाखि जोंहा केमेरा खेबफैगोन बिथांनिया एसे गाज्रि जानानै दं आरोना केमेरा बे गिम्बला ओंखायनो जों दा बेखौ लायनो थांनो नागिरगासिनो हाम्फैजों आंजों हाम्फैया नै जेरावबो खिथु हिनजाव लाबाथाय बिदिनो एकदम ओंखायनो थाब लाना लोगोफोर मिथिबाय हिनजावखौ जेराव थांनांगौ एकदम हारसिं थांनो मोना गोसोबायदि जाया दै थ' लोगोफोर बिस्रानि न'आ जोंहानि न'निफ्राय बारा गोजान जाया बिदिनो 5 किल'मिटारल'सो जायो आरोना 5 मिनिटनि लामा 5-6-7 मिनिटनि लामा आरोना गोसा सालायबा ओमफ्राय बिदिनो लासै थाङोबा 10 मिनिट 15 मिनिट लायो आरो बिस्रानि न'सिम दा थांगासिनो नायनोसै बाजै दरलेया मा खालामदों जेडिएक्सना हिनजावा साहा फुदुंनानै दोनाखै गाइखेरनि गोथाव लोंनो लुबैदोंमोन नायनोसै दिनै एबारसो हिनजावजों आंजों फार्स्ट टाइम थांनो नागिरदों आरोना बिस्रानाव ओमफ्राय आंथ' सिगाङाव हाबायावबो थांदोंमोन बिस्रानाव हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै Jauh समायना बुंहां जायो गोसोनि खोथा So finally जों दायो जेडिएक्स फैनानै नन स्टप पार्टि फैनानै न' मोनसिगोन पार्टि अन दा रोड साइड लोगोफोर आङो जेडिएक्स फैनानै न' मोनबाय आरोना ओमफ्राय नायनोसै न'आव दंना गैया मानसिया पार्टि अन दा रोड साइड माथो दं माथो खाथियावनो दङ मानसिया पार्टि अन दा रोड साइडआ बाजै दरले दंना गैयाथाय न'आव दं माथो हा लिपस्टिक फोनखायाखै नै मारै खबरा वेलकाम हिनजाव लाना बोरै मोनदों हिट बोरायबायना बोरायाखैलै फाग्ला बोरायब्रा नै दारिया मोनांबायना मा खालामदों नोंसोरलाय मा खालामदों शुटिंआ नै नै वेलकाम टु जेडिएक्स मिउजिक पार्टि अन दा रोड साइड नायनो हागोन नोंथांमोना स्टुडिअ'आव नाय बाजै दरलेया देलायगासिनो आं दा खोन्थानोसै बा बे मा बुस्थु बियो लेस्रा आच्छा लेस्रा ना सबाय बिमा लेस्रासो दांलै सबाय बिमाखौ माखौ बुङो सबाय बिमाया बे गोलाव होनोब्रा बा लेस्राखौ माखौ बुङो लेस्राया हारसायावसो होनो बेखौनो होनो सबाय बिमाखौनो होमबा सबाय बिमायानो बे दांबदिबो होनलायलाङोना सबाय गोलावा ओरैया सबाय गोलाव ओरै नायनो हागोन नै बिराद मोजां गायदों बिस्रा हिट ना
Kalau habannya udah di nispain dan itu. हाबानि उनाव टाइमखौनो मोनाखैमोन ना टाइम मोनाखै माने नों टाइमखौ नों दिहुननांगोन बिराद हेन्डसाम जादोंथ' मानसिया हेन्डसामखौब्रा ओमफ्राय मबाइल गोदान लागासिनो मबाइल गोदान ओमफ्राय माबाफोर सोंबावनो बिदिनोसै सोंनायाथ' दाहाय होनसै टेबोलाव जिरायना सोंसै नङा होमबा नै बिथांना एकदम केटिएमआ नायना हिमालय हिमालयान केटिएम बेजोंनो बिराद बेजोंनो बङाइगाव क'क्राझार बहा थाङो बहुत गोजान माने राइड खालामो लाकि बाइक माइ लाकि सिलिगुरिसिम थांबावबायसो दां माथो नोंलाय थांना फैबाय फैनायालाय खिन्थु आङो मा होनना बुङो ब्लग बानायबाखै देन्जारसो सेकेन्ड बिबयसो नै जोंहा बाजै एक्ट्रिसआ देलायखांबाय खोमा र' ओंखारबोआखै बेम पार्टिजोंसो बरायनांगोन दा नै आरो खबरालाय बिराद मोजां आरोना ओमफ्राय जेराव बेरायनो थाङाखै नामा लाङा जेरावबो ओमफ्राय मा बैसागुनि जेरावबो थांथारला माहा थांनो ओमफ्राय एलबाम बानायगोन ना बानाया नोंसोरलाय बैसागुनिलाय बोराय बुरै बानायनांगौमोन गैया एलबाम सेलबामबो गैया लाबोनानै दलद गजै सिङावसो दोनगासिनो जोंहा मा नै हाम्फि जांजों बानायनोसै बांद्राय खाथुदा लाबोन दै नै सानैजों एकदम बिराद एक्टरखौ बेग लागोन ओमफ्राय नै नै हाम्फिया बिराद जोंना सानैजों नायलाय बिब' बिनानाव अमा बारा जानांलासो नोङो अमा जायालै बे अमा बेदर जायो अमा बेदर जायोना अमा बेदर जायो ओंखायनो अमा गोजा अमा बेदर जायो मेजेमखौल' जा नङाबा हाराखौ हो बिनो नों हरनो हायो बिदिनो खालामनांसिगोन नोंथ' जायादां माथो अमा आं अमा जायालै बोरमा जायोना आं बेदर जायो मोनामसुयोसो मोनामसुयो मिथिगौ आङो साहा फुदुंसै औ आं माने साहा लोङा बियो सेरेबसो जौसो सेरेब लोङो सेरेब फुलि नङा आं गोजासो लोङो गोजा ओरै खालाम नोङो लाल साहा फुदुंना लाबो औ लाल साहा बेबो गोजायानो जाखायो लाल साहा फुदुंना लाबानो जाबाय आरो ना दे फुदुंहैदो वाव दे खनसे मोसालाय पुष्पानिखौ औ पुष्पानि थ' लोगोफोर नै जोंना हाम्फिया माने सिंगार जासिगोन आरो ना मेथाइ खननो नागिरदों ओमफ्राय मा मेथाइ खननो नागिरदोंमोनबा दायो नोङो सिंगारानो मिलायदो नै जाथावसै मिलायदो दे खनदो ओरैनो डाइरेक्ट खनफ्रा चाय नै बाजै दरलाया जोंना सायलाबबाय गाइखेर साहा मोनलोंमारसिन आं दहाय ओरैनोसो बुंदोंमोन आं माबायाव ब्लग भिडिअ'आव आरो ना ओमफ्राय मोनलोंमारसिनसो नै गोथावनो फेस्टन आच्छा नाम दोनबाय हाबा जानाय लोगो माने मबाइलावनो बिजि थाबाय थायो नामा बियो मबाइलाव बिजि थायालै मायावथो एखे फन हरबाबो सिगांनिफ्रायनो हेल' मा दं होनबा ओइ रदे आं बेस्थ' दै हेल' दं मादै फायखानायावसो दं न'आव दां मादै ओमफ्राय नोंबो लोंफैदोब्रा जोंना हाम्फिया बेखौथ' मा सा सानदों आङो बोरमानि ना मोसौनिथाय गाइखेरा र' लोंनायना खनसे लोंनायलाय बोरमानि ना दाउनिसो थ' लोगोफोर नै आङो दायो माने रिफ्लेक्टर लाबाय आरो ना मोखाङाव एसे माने मोजां नुनायनि थाखाय ओमफ्राय नैबे DJI रनिन SC गिम्बल आरो ना बियो स्टेबिलाइजनि थाखाय ओमफ्राय नैथिं जोंहा हाम्फे दं बाजै दौले दं मबाइलावनो बेस्थ' इउटुबार नालाय
ओमफ्राय जों दा थांसै आरोना बिराद गोथाव गोथाव दंनानै लोंहोबाय जाहोबाय मेथाइ थांगोन जोंनाव थ'दो होनबालाय बाजाराव होमबालाय ओंखारदो थांसै फैसा मोनबायलै आं थाइबा ए आगोलनिसोमोन बियो आं दोननायसोमोन जों दायो थांबाय थानोसै थ'दो थांसै बिसोरो होमबा जों आवगायनोसै ना औ थ'दो ओमफ्राय मा सिरिथारब्रा बोराबदोंसो नामा बादाम लाबाय लोगोफोर नै बादाम मटर जिलापिबो लानोसै सिंग्राबो लानोसै सिंग्राथ' 5टा दियक दिसे न जिलापिটো जिलापि पुवासे बादाम बादाम बिसिनि दिबि 20 टका दे बादामबो लाबाय ओमफ्रायानो बिराद मेथाइ जायो जोंना मा होद बिदि थांसैलां सिख्लाफोर नायनो आयु मा आं थानायाव